नाम्बारावथ' फेरेंगा आरो खाम्फाया गेलेना गेलेया बेखौसो नागिरबाय थादों हथाथे आं गेलेफैगोन फेरेंगा आरो खाम्फाया बेहाय गेलेथारनांगौ बिसोरखौ फेजेनथारनांगौ बहाबा खारगोनसो नामा बिसोरलाय नंबाय थारा चिरां समस्ति चिरां दुवार समस्ति बेयाव आङो दिनै समस्ति हिसाबै जितु पाब्लिक मिटिं फैगौ इलेक्सनखौ लानानै जितु पाब्लिक मिटिं बे पाब्लिक मिटिंआव नुजाफैनो हानानै आं गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेवहाय हाजार हाजार गासिबो जाथि जनगोष्ठीनि मानसिया दंफैजोबो फैजोबदों जोंनि बिपिएफ हान्जाखौ मोजां मोननानै आरो बिपिएफ हान्जाया देरहासार जानाया 100% जोङो सियर दिनैनि दिनाव जों बुंनो हायो आरो बा अखाथ' हादोंमोन अखा हाबाबो रावखौबो हमथानो हायाखै साथा लानानैबाबो बयबो दिनैनि बे मिटिंआव प्रेजेन्ट जाफैदों बास 14 नाम्बारावथ' फेरेंगा आरो खाम्फाया गेलेना गेलेया बेखौसो नागिरबाय थादों हथाथे आं गेलेफैगोन फेरेंगा आरो खाम्फाया बेहाय गेलेथारनांगौ बिसोरखौ फेजेनथारनांगौ बहाबा खारगोनसो नामा बिसोरलाय नंबाय थारा बे 14 नाम्बाराव खाम्फायाबो गेलेनांगौ फेरेंगायाबो गेलेनांगौ ओमफ्राय आं जागोन जों साथामजों सोर देरहायो नायनोसै दे